हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आं अनजालि मिस किचेनाव बरायहरबाय बरायहरनायजों लोगोसे आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों लोगोफोर बे भिडिअआनो जाहैबाय बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय इउथ फेस्टिभेलावहाय दिनै मोसानाय सायख'गिरि महरै आंखौ लेंहरदों क्लासिकेल मोसानाय कम्पिटिसनावहाय दा बेयावहायनो आङो जाज खालामनो थांदों आरो बे प्रग्रामावनो आंनि स्टुडेन्टफोरखौबो प्रग्राम खालामनो लेंहरदों दा नै बयबो माने रेडि जागासिनो दङ माने साजायगासिनो देलायगासिनो माने बायदिसिना फुनदों उन्दैफ्रा स्टुडेन्टफ्रा दा गार्जेनफोरबो दं नै बयबो मोनानि सम नालाय गार्जेनफोरबो दंजोबो नै साफा साफा नायलां नै गार्जेनफोरबो दङ नै बै बिनानाव आरो सार आरो नैबे सार सुरेन सार बे साराबो आंजोंनो एखेलगे जाज खालामनो बेखौबो लेंहरदों दा जों जाज खालामनाया जोबनायखाय स्टुडेन्टफोरजों जों दसे नुजाफैबाय सार सासेया माने थाफ्ला दामना होगोन आरो बिनानावा नागमा दामनायजों लोगोसे बे बिनानावानो बुंनानै होगोन मोसानायाव दा नै बयबो रेडि जाजोब्बाय मोसानो रेडि जाजोब्बाय बयबो गासिबो स्टुडेन्टआ फैजोबनो हायाखै माखासेल' फैनाय जाबाय माने एग्जामबो सोलिगासिनो दंमोन नालाय बिसिना बेखायनो एग्जाम सोलिबाय थानायखाय माखासेया प्रब्लेम जाबाय फैनो बेखायनो नै माखासेखिनिल' फैनो हाबाय आरो दा होनबा नोंथांमोनहा नायलांदो बेनो आंनि स्टुडेन्टफोरनि फार्स्ट क्लासिकेल डान्स प्रग्राम खालामनाय माबायदि जायो नोंथांमोनहा नायलांदो आरो कमेन्टबो खोन्थाहरदो कमेन्टआवबो माबायदि जादों मा रोखोम प्रग्राम खालामखो बेखौ नोंथांमोना खोन्थाहरदो आरो डान्सखौ नायलांदो अननानै गुरु